मर्निं लोगोफोर नै आङो सिखारनाय लोगो लोगो रुनानै दोननाय इंखुरखौ अमानि आदारनि थाखाय रेडि आरोना लोगोफोर दा नै आङो बेवहाय गुन्दै होनोसै अमायाबो फिसा नालाय बांद्राय जानो हाया थ' बेखायनो आङो मुथानै लाबाय ओमफ्राय दैजों एसे संख्रि होनानै मिक्स खालामबाय मानो होनब्ला बेवहाय रोसि गैया माने दै होनाय नङा बियो इंखुर रुनायसो नालाय लोगोफोर बेवहाय आङो संख्रि होना होखादों जाहाथे अमाया मोजाङै जानो हानाय बायदि ओमफ्राय बोथोराथ' ओमफ्राय नै खेंबाय आङो बेराखौ आरोना होथेनाय बेराखौ अमायाबो बिराद ख्लां ख्लां उखैयो फुङावनो थ' बेखायनो आङो सिखारग्रोमोना अमानि आदारखौ लाबोग्रोयो आरोना होफैग्रोयो गाखावखायो मानो गानानै जाखो नोंलाय हो मानो गाखोनानै जानांगौ जाम्बा जाम्बि जादो ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि गुसुना बोथोरा ख्रिस्टमासबो जाबाय नालाय बिराद खुवा खुदों नै लोगोफोर ओरैबायदि खुवा माने नुनो थांखाया आरोना लोगोफोर